समायना समायना बिबारनै लोगोफोर बरिया बरिया बारदों थैनो बायदि मोजां मोननानै थैनोसै आरोखि आङो माने बिबारखौहाय बरिया बरिया बिबार थैनो बायदि समायना लोगोफोर नायल' बिबारा नायबाय थानो गोसो जाखायो फुदुंबाय थानो ओमफ्राय दिनैनो बारनानै गाबोननो सिरिलाङो माबायदि बिबार नोंसिनि खाफालालाय दिनै बारो गाबोननो लरायो थाबाय थाबा हामगौमोन बिबारा हांआनो बहां मोनखायो माने बरिया मोजां मोनखायो आं लोगोफोर माने बिबारखौ नायनो माने आयै दिनै माने बिराद बारदों आरोखि आंनि बिबारा बरिया बरिया बारदों आयै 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 बुंनांखाया लोगोफोर माने बिबारखौ बुंनाङा जेबो बुंनाङा सोर मोजां मोनो सोर मोजां मोना लोगोफोर बिबारखौ कमेन्टआव खिन्था हरदे आयै आं थानो हाया खिन्थु बिबार नुब्ला जोबोर मोजां मोनो आङो बिबारखौ थैनो बायदि मोजां मोनो बुंनांखाया आंखौ फुदुंनो जाय बिबारखौ मोजां मोनो नायलांबाय था भिडिअखौ माने बिबार मोजां मोनग्राबा माने थानो हानाय नंखाया आरो माने भिडिअखौ नायबाय थानो गोसो जागागोन माने आङो मा जिनिसखौ साबसिन मोजां मोनो आरो अनो होनोब्ला माने बिबारखौ माने बिराद अनो आरोखि आङो ओमफ्राय बिराद नायनो मोजां नुयो आङो बिबार आयै माने थानो हाया आरोखि आं माने सोरनावबा बेबायदि बिबार बारनाय नुयोब्ला माने आयै होनखागोन आरोखि आङो आयै होनखागोन आरोखि माने बिबार मोजां मोननानै माने भिडिअ खालामबाय आरोखि माने बिराद मोजां मोनो माने बिबारजों गेलेबाय थानो माने ओमफ्राय भिडिअ खालामनायजों लोगोसे माने नोंसोरनोबो माने शेयार खालामनो लुबैबाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोना माने भिडिअखौ मोजां मोनदों आसा खालामदों ओमफ्राय भिडिअखौ माने नायनायनि थाखाय बिराद गोजोनबाय आरोखि लोगोफोर नोंसोरखौहाय माने सिगाङाव हगारदोंमोन आं माने भिउस जायैनि माने डिलिट खालामफिनदों आङो भिडिअखौहाय ओमफ्राय माने आसा खालामो माने बे भिडिअखौ माने आंहा नायबाय थागोन आरोखि माने देनांसिम बुरिजासे थैजासे माने बिबार नुबा माने मोजां मोनो नालाय माने नायबाय थानो थाखाय माने आं इउटुबाव सोनोसै आरोखि सोबायानो गोजोननाय थाबाय लोगोफोर माने भिडिअखौ नायनायनि थाखाय बिराद माने गोजोनबाय आरोखि नोंथांमोननिसिम माने रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ स' माच